हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे अल बड' मिक्स इउटुब चेनेलाव बरायबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे ब्लग लानानै फैदों। आं माब्लाबाबो बिदि ब्लग बानायफेराखैमोन। नायलांदो नोंथांमोना माबायदि जायो। दिनै जों बहा थांगोन? ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर, आं भिडिअ शुट खालामनाय समाव भिडिअनि साउन्डआनो फैयाखै। मा जादों जेबो मिथिया, बोरै बिदि जाखोथाय। दा आं भइसखौबो एक्सट्रासो होदेरनांगौ गोनां जाबाय आरोना, बेनि थाखाय नोंथांमोनाव निमाहा बिनाय थाबाय। अब्लाबो नोंथांमोना नायलांदो भिउफोरखौ माबायदि मोनो। बे जों दा थांनाय लामाया बर्डार आरोना, माने बे ओरैजाय आगसि साइडजों हाग्रा गोजा, ओमफ्रायो राइट साइडजों गामि दं आरो बर' गामि गोजा गासिबो राइट साइडजोंनिया। बे हाग्राया चिरां जिल्लायाव दं आरोना, बे हाग्राया मानासाव गोलैयो, मानास हाग्रा गोलैखायो। फाथो फोदों आरोना, माने बर'फोर गोजा ओरैजाय राइट साइडजों सब बर' गामि गोजा, गासिबो बर' गामियानो गोजा राइट साइडजोंनिया। जों दा सानजाहा थांगासिनो आरोना, ओमफ्रायो ओरैजाय लेफ्ट साइडजोंबाथाय हाग्रा गोजा जोबसै आरो, बे मानास हाग्रा नांजोब्बाय गासिबो। नै नोंथांमोना बे न'खौ नुदोंना? बे न'आ फरेस्टारफोर लुनाय आरोना, माने बेयाव फरेस्टारफोर डिउटि होफैयो, माने दंफां बोनाय मानायफोरखौ डिउटि होनो थाफैयो। ओरैजायनो राइट साइडजों बर' गामि गोजा नालाय, गय बागानफोरा नायदो, नै गय बागानफोर दंलाबायो। बर'फोरनि गोजा आरो बेफोर गासिबो बर'फोर थाजोबो बेयाव। बेफोराव सिङाव बिराद गिदिर गिदिर दंफांफोर दंलाबायोमोन, नाथाय दा गैला आरो, दानफायजोब्बाय, गासिबो लांदांसो जाजोब्बाय। सिगाङाव बिराद गिदिर गिदिर बिदिनो दंफांफोर दंलाबायोमोन, दा नुनोनो मोनला दंफांफोरखौनो बारा। गोथौआव नङाबानो दंफांफोरखौनो नुखाला। दा जों सानजाहा फैयै फैयै फैनानै अग्रं दैलाम होननाय मोनफैबाय आरोना, बे दैलामनि मुंखौ अग्रं दैलाम होननानै बुङो। जों दा बेनिफ्राय दैलाम साहा दावखोलांनोसै आरोना, हाग्रा सिं सिंसो थांनांगौ एकदम, आरो भुटानसो जाहैबाय नालाय, हाग्रा सिं साहा दैलाम गेजेर गेजेर दावखोलांसै आरो जोङो। गरम बोथोरफ्राव फैना थाफैनो बिराद मोजां आरोना लोगोफोर, जायगाया बिराद मोजां बार नाङो। सायायावल' जिरायफैदो, हाजार सान्दुङानो जाया मानो सायाव जिरायफैदो, आराम गोसो बायदि जिरायनानै थाबाय थानाङो, बिराद मोजां बार नाङो गुसुनो। नै जायगाफोरखौबो नायदो लोगोफोर, जा मोजां क्लिन ना, साफानो एखेबारे। ओमफ्राय नै लोगोफोरा बेयाव जोंखौ नेथ'दों, माने जों थाथ'नो थिनदोंमोन, जों थफ्लाफोर लादोंमोन नालाय, ओमफ्राय जोंना डिस्टार्ब जाबाय, बेखायनो दा जों लोगोफोरनो होबाय आरोना। थुदो बिदिब्ला नोंथांमोना भिउखौ नायलांबाय थादों, माबायदि मोनो। आंथ' बिराद मोजां मोन्दों भिउखौ, माने लांदां गोजा गामि बायदिसो मोनदों आं, बिराद मोजां क्लिन आरोना, बिराद साफा नुजोबो एखेबारे।
केमेरा दामि लाना फट' बाब दा बुंसै आरोना जायगाफोरखौ नोंथांमोनाबो बेबायदि मोनो भिउखौ नायलांबाय थादो बिदिब्ला वाव नायदो नै लोगोफोर भिउआ मासि मोजां आयौ थांनोसो बालायगोन लोगोफोर नोंथांमोना फैनांगौआ बिराद मोजां आरोना लांदांनो गामिफोर बायदिल' नुफैयो लोगोफोर भिउखौ नायलांदो लोगोफोर माबायदि मोनो नोंथांमोना जों फैनानै जेब्ला बिसिबां फैयो अब्ला लोगोफोरखौ थाथ'नानै थानाय नुफैबाय आरोना जों सोंबाय लोगोफोरनाव मा जादों होननानै ओमफ्राय लोगोफ्रा खिथाबाय आरो SSBफोर दंफैयो थोरिया होदों थाङोगोन ना थाङा होनना बुंबाय आरो ओमफ्राय खायसेया बुंबायमोन थांला नामा गिदिंनानै थांफिननोसै नामा होननानै बुंबायमोन आरोना माखासेया बुंबाय आरो जों बुंबाय माने रायलायनानै थांनायालाय माथो जानानै दं थांहोआ जायखिजाया रायलायनायसै होननानै जों रायलायबाय आरोना SSBआ गावनि उनाव फैदेरबाय सासे फैदेरनानै उनावहाय रायलायबाय माबाय उनाव थांनो होबाय आरोना माने बेजों जोंल' थाङाखै आरोना मानसियानो माने थांगासिनो दं दासान्दि बेरायहैगासिनो दं आरोना ओमफ्राय लामायाबो एकदमबारे मोजां गोजा आरो माने गारि सालाय जाजोबो ट्रेक्टर एरि लांखायो नालाय हाजोआव बाथौ दङ बे बाथौआव फुजा हैयो आरो गोबां बर'फोरा फुजा हैनो थाङो ओमफ्राय बेजोंनो थांजोबो गासिबो बेखायनो लामा दंखायो आरो थांग्रा ट्रेक्टर खारनाय गारि खारनाय आरो फरेस्टारफोराबो डाइरेक्ट जों थांगोन हाजोसिम डिउटि होखायो आरोना माने गासिबो लांदां गोजा आरामसे बाइक लांजायो आरो गारि फिसाफोरबो कारफोरबो लानानै थांनो हाजोबो बिसोरबो थांगोन आरो माने बिसोरो जों जायगायाव थांगोन बेयाव बिसोर दस्रा गामिनि सिनायनायफोरमोन आरो जों लामायाव थाथ'दोंमोन अब्ला बिसोरखौ लोगो मोनबाय आरो
खाथिल' नुथारबाय ने खम गोजान दं ओमफ्राय बिदिनो थांनांगौआ ने बेनोथ' बिराद खाथियाव नुहुरबाय हाजोखौ गोजानैनो हा 10 किल'मिटारसो दंबावो भिडिअखौ नायनानै नोंथांमोना भिउफोरखौ मोजां मोनदों ना मोनाखै नोंथांमोना बे भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव बुंहरब्लानो जाबाय मानोना दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो दोनथ'नोसै मानोना भिडिअआ लावद्रायसिगोन जोंना मानोना भिडिअआ गोलावद्राय जायोबा नायग्राफ्राबो बर मोनो बेनिखायनो आङो पार्ट 2 भिडिअ लानानै फैनो सानबाय लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थादो लोगोफोर बेखिनियानो दिनैनि थाखाय बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन